संगतिनि विद्याबिल विलेज कमिटी फाइलाइजाक आसारामबारी विधानसभा केन्द्रनि अमो एडीसी कन्स्टिट्युएन्सी क्लायोचिनि बरम गोनां अनंत देबबर्मानि बरनो दंगाइছে म दिनेश देबबर्मा नि नक बिनि बुमा सिनि संमेन बसालाइजाक ताबु बो थांनाय 5 दिन आगे गसांगै कम्बल रक शर्ट नन बागै गसांगनि न लुमै बो थिगाइছে बिनि फेमिली अमो नुगै संगतिनि एमडीसी साहेब बे फाइलिका रो सब जोनल नि चेयरमैन तापस देबबर्मा दंगो चिनि जोनल नि वाइस चेयरमैन खगेश देबबर्मा बो दंगो विलेज नि चेयरमैन साहेब बरो दंगो YTF नि तिप्रामथानि वारियर जबोसंबाय और लोकल नि दंगो जों कुनो क्लाइमि एफानो दिनेश देबबर्मानि परिवारनि गाना बसानन बागै जों फाइका এবং চিনি পক্ষ থেকে 10,000 रुपीस बरनो जों रेखा बिनि श्राद्ध बा जा खालायनो नांगौ बो खालायथों प्लास 3टा ब्लैंकेट कताल ब्लैंकेट हेवी ब्लैंकेट जों रहरनान बागैबो कक रेखा अरनि मनोज देबबर्मा दंगो बनो दायित्व रिजाखा जे जोनाल ऑफिस থেকে 3टा ब्लैंकेट हेवी ब्लैंकेट आ ब्लैंकेट बरनो रेनान बागै आसुं